खुलुमबाय लोगोफोर आरोबाव फुंबिलि समावहाय गोदान मोनसे भिडिअ हगारनो होननानै आं सानबावबाय बेनो जाहैबाय थांनाय 7 दिननि गेजेरावहाय आं मोनसे पलिटिक्सनि सोमोन्दै हगारदोंमोन। मोनथिबायना लोगोफोर पलिटिक्सनि सोमोन्दै हगारोब्ला नोंथांमोना मा खोनासंनो मोनगोन, सोर मा कमेन्ट हरो, आंनि साननाया बेसो थारैनो बिथांमोना जुदि मेलेमजिबि इउटुबारब्ला बेफोरबायदि खोनासंथावै रावखौहाय होनाय नङामोन होननानै आं सानदों। नोंथांमोन आं पलिटिक्सजोंबो सापर्ट गैया, नाथाय आंनि नोजोरावहाय बबे सरकारा मोजां मावगोन बेखौसो आं सापर्ट खालामो। दिनै आंखौ ओरैबायदि गाज्रि मेसेज हरदों साथाम साब्रैया, आं बिथांमोननि नामखौ लाया। बिथांमोननि नामखौ लायोब्ला आं रोखा नोंथांमोननो दिन्थिनो हायो, नाथाय आं लाया। मानो? गावजों गाव बर'जों बर' बेफोरबायदि नांज्लायनानै लाब गैया। बेनिखायनो आं बिथांमोननि नामखौबो लाया। बिथांमोना मिथिखागौ जाय बिथांमोना बेफोरबायदि कमेन्ट बक्सआव होदों, ओरैबायदि गाज्रि राव होदों, बिसोरो खोनासंथावाखैसो रावहा। माखासेखौ आं रिप्लाइ खालामदों, माखासेखौ आं खालामाखै। आरो मोनसे खोथाया जाहैबाय जोंनि बे बड' इउटुबार बिथां गेरेमसा बसुमतारीनि खोथाखौ लानानै माखासे मानसिफ्रा सावरायदों। नंगौ, आं बिथां गेरेमसा बसुमतारीनि भिडिअखौ सिगांनिफ्रायनो नायबोयो। बियो मोजां रावखौनो बाहाया। बिबानाव थानाय मानसिफ्रा गावनिफ्राय देरसिन बिसोरसो मिथियो माबोरै सालायनांगौ माबोरै सालायनाङा। नों आंआलाय मा मिथिनो, जेबो बुजिया। मोनसे खामानि मावनांगौब्ला गभर्नमेन्टनि थाखाय बेसेबां सम लायो बिथाङाथ' मिथिखागौ, आरो बिथाङा फरासुनाखा, गोरों गोरा इडुकेटेड मानसिखा, अब्ला मानोथो एफाग्राब हख्राव रायनो मोजां मोनो। बे खारनावसो आं बुंदों। दुखु दामोन लोगोफोर, आङो ओरैबो पलिटिक्सजों गैया, खिन्थु आंनि मेगननि नोजोरावहाय सिगांनि बिपिएमआ जेबो मावबोनायखौ आं नुवाखै। अफकर्स मावदों बिथाङा लामा सामा, बेबो मोनसे मोननै। थांनाय डिसेम्बराव आं होजों गामियाव थांदों, सिगां जेरैबायदि दङ बेबायदिनो दङ। बेखौसो लानानै आं खोथाखौ बुंदों। जुदि सिगांनि बिपिएफ गभर्नमेन्टआ थिगमोनब्ला बै थिखादारफ्रालाय बोरैथो जानो हानायमोन? बियो गावनो थांनानै नायहैयोब्ला बेफोरबायदि बदनामबो जाया जानो हागौमोन। दिनै आं ओरैबायदि खोथा खोनासंनो मोनदों दे, जाय बिथांमोना बिपिएफनि सापर्टार, बिथांमोना आंखौ ओरैबायदि गाज्रि राव बाहायदों। नो प्रब्लेम, इट्स अके। आं गनायो बिथांमोन, नोंथांमोना मा बुङो बुंबाय था। नाथाय आं मोजांखौ नुयोब्ला मोजांखौसो होगोन, आरो गाज्रि नुयोब्ला गाज्रिखौनो होना होगोन। बेनि थाखायनो आं इउटुब खुलिदों नोंथांमोन, जाहाथे आंनि लोगोफ्रा, आंखौ फल'वार्स खालामग्राफ्राबो आंनि बे मेसेजखौहाय मोनहैनो हायो। धन्यबाद बे भिडिअखौ नायनायनि थाखाय।
बे सुंद' भिडिअखौहाय आं बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। जुदि आंनि लोगो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंहाय माबाफोर गोरोन्थिफोर मोनदोंब्ला अननानै निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। आरोबाव बे भिडिअखौहाय नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथाङा लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन। जाहाथे आङो बेनिफ्राय बांसिन उननि समाव बै सैमा बायदि संख्रावग्रा मानसिफोरखौहाय भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोननो फोरमायनो हाबावो। एसेनोसै लोगोफोर, बाय। बोथोराबो गोजांदों, बेखायनो आं जेकेट गानदों। मैयानिफ्रायनो गोजांदों जोंनि एरियायावहाय। अखा हाहां हाहां, अखाबो फ्रि फ्रि थाइफ्रिबाय थादों, हाथाराबो। हामबायसै लोगोफोर भिडिअ नायनायनि थाखाय। आरोबाव खनसेबाव बाय, जै बर' हारिनि